मानोथो गानाङासै दा आं गस्लाखौनो आखाइ लाबाखै मैया गांसे गारबोनायखौ दैमायाव थांनो नागिरदों जोंहा दैमा ना मामोनलाय नै गया जा आया गयलायनो औवाया नोगोर गिदिरखाहाय आं दिनैसो नुफेरदों नै जा गिदिर दैयाव थांनोसै जोंहा बेरायहैनो नै बिसिना दालाङा औवाखौनो जा गिदिरखा औवायानो अयथासार दैया नै बिसिना बावनो दुगैनांगौनो हो दैया नै बेयावनो दुगैनांगौ दुगैगोन नोङो बेयाव आं दुगैनो रोंनाय नङादांलै गोजोमबाबो जानाय नंखाया आंजों मोदोम साजोबखाबाय मोदोमानो साला नै बिसिना लोगोफोर माबा दैया माबानि आरो नैबे सिमेन्टनि बानायनाय सिमेन्टनि ओमफ्रायो सरनांगौसो आरोना बैयाव दै दङ आरो दै बोहैनाय दैसाना दैमा माबा होनो बिनिफ्राय लायनानै बेयाव सोनांगौ आरो नैबेहाय सोबाय बिदि ओमफ्राय सरबाय आरो ओमफ्राय नैबायदि गबाय गोजों गयो नै सरबासो मोजांनो बिदि गयो नै बिसिना नैबे किटचेन आरो मालाय जा मोजांखा किटचेनाबो ओमफ्राय ओरै आरो बिसिना नै गारिया बेजोंसो फैयो आइ हनै बेदर लायनाया मैगं लायनाया गारिया नैबेजोंसो फैबाय लामायानो ओरैसो ओमफ्राय ओरैसो फैगौ आइया देन्जारलै बिसोरो माजों दुब्लि बारिजों फैलाबायखो गोजौआवसो गाखोबावनाय अमा बेफारि नुखादों अमा नागिरबो दुब्लिजोंसो लागावबोबावबाय गार मामि माजों अमा लांगाव आयो दे दे गसंबोदोंसै आरो लामाया ओमफ्राय ओरैबो दङ मोजांदां ओरैजाय ना लामाया औ थांफायाबो नैबे आमाइ नैबे पेटला ए हनै गारिया मा लाबोखो हा अमा बेदर ओमफ्राय सबायबो लाबोदों हा दाउबो दंबावोसो ना लागाव माबि लाबोखोथाय खेवदोब्रा बियो बि खेवदो ओरै हरदो
दुलांबाय जा टाइगार फिसा फिसा